Hello friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ सिनाव गासैखौबो फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा जोंहा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर लानानै फैलायबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय। दा जोंहा प्री-मेट्रिक स्कलारशिप एसटी स्टुडेन्ट्सफोरनि थाखायल' बियो लोगोफोर प्री-मेट्रिक स्कलारशिप ओंखारदों एसटी स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय। दा आप टु क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 8 सिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 8 लेभेलसिम नोंथांमोना प्री-मेट्रिक स्कलारशिप एसटी स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनानै नोंथांमोना स्कलारशिपनि फैसा मोननो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनानै नायनो नाङा लोगोफोर। नोंथांमोना माखासे खोथाखौ बुजिनाय नङा आङो बेनि माखासे गोबां ए टु जेड डिटेल्सखौ नोंथांमोननो खिन्थाहरगोन लोगोफोर। बेबायदिनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ आरो सोरनो साबमिट खालामनांगौ फर्मआ माबायदि नोंथांमोना बेखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। भिडिअखौहाय स्किप खालामाजासे आरो नोंथांमोना दासिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबग्रोलायबानो जाबाय। आंनिफ्राय गिबियाव नोंथांमोननिसिम गुरैयै फिन खेबसेबाव खावलायहरनाय थाग्रोखाबाय लोगोफोर। स' दायो लोगोफोर जोङो मेन टपिकआव फैदो लोगोफोर। दा नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनाहाय मोनसे फर्म साबमिट खालामनांगोन लोगोफोर। दा नैबेयावहाय नोंथांमोना अफिसियेल साइट मोनदों लोगोफोर। नैबे अफिसियेल साइटआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जागोन। बेवहाय क्लिक खालामना होनानै नोंथांमोनाहाय नैबे फर्मखौहाय नोंथांमोना नैबे फर्मखौ नुदोंना नोंथांमोना बे फर्मखौहाय प्री-मेट्रिक स्कलारशिप एसटी स्टुडेन्ट स्टार्टिं इन क्लास 1 to 8 सिम होखादों लोगोफोर 2025 निफ्राय 26 सिम। दा बे फर्मखौहाय नोंथांमोना मोनगोन लोगोफोर। आं दा बे फर्मखौहाय माबोरैहाय फिलआप खालामो आं नोंथांमोननो खिन्थाहरबाय थागोन फारि फारि। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दा बे स्कलारशिपआ जाबाय लोगोफोर खालिबोल' बियो एसटी स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय लोगोफोर। दा जायफोराहाय एसटी स्टुडेन्ट्सफोर प्री-मेट्रिक स्कलारशिपखौहाय एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। दा बेवहाय नै एप्लिकेसन फर्माहाय बेवहाय गांसे फटक बिदों। नोंथांमोना बेवहाय गांसे फटक होनांगोन सिथाबनानै फर्मावहाय। बिनि उनाव नै नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौहाय आर इउ ए पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम। नोंथाङा आसामनि थागिबि नंगौना नङा होनना बुंदों। येस अर नो मोननै अपसन दं। जोंहा आसामनि थागिबि नालाय नोंथाङा येसखौ होबानो जाबाय लोगोफोर। जेन्डार दं बेवहाय मेल फिमेल मोननै अपसन दङ। नोंथांमोना होबानो जाबाय। हिन्जावसाबा हिन्जावसा हौवासाबा हौवासा नोंथांमोना स्टुडेन्टसा होनो हागोन बेखौहाय। आधार कार्ड नाम्बार अफ स्टुडेन्ट फरायसानि स्टुडेन्टनि बेवहाय आधार कार्ड नाम्बार बिदों लोगोफोर बेखौ होबानो जाबाय। मबाइल नाम्बारा नोंथांमोना जेब्लायबो आधारजों लिंक थानायखौ हो। ओमफ्राय स्टुडेन्टनि नामखौ होदो बेवहाय लोगोफोर। स्टुडेन्टनि नामखौ होबानो जागोन। ओमफ्राय मबाइल नाम्बारखौहाय नोंथांमोना होबाबो जागोन बेवहाय अल्टारनेट नोंथांमोना मबाइल नाम्बार बिदों बेवहाय नेम अफ द फादार मादार गार्जेन बेवहाय जोथोनगिरिखौहाय होबानो जाबाय। बिमा बिफानि नाम गार्जेननि नामखौहाय। ओमफ्राय कमिउनिटियाहाय नोंथांमोना हिन्दु ना मुस्लिम ना सिख ना जैन ना ख्रिस्टियान बेखौ होबानो जाबाय लोगोफोर। बेनिफ्राय कास्टआहाय नै बेवहाय दङ अपसन होखादों एसटिओइस एसटिपि बेवहाय होदों। डेट अफ बार्थ होनांगोन लोगोफोर। जन्म थारिख जन्म बारायखौहाय होनांगोन। बेनिफ्राय एरिया अफ रेसिडेन्स नोंथाङा गामि ओनसोलाव थायोना नोगोर ओनसोलाव थायो उर्बान रुरेल दं बेवहाय मोननै अपसन दंखायो। नोंथांमोना गामियाव थायोब्ला गामिनिखौ होदो नोगोराव थायोब्ला नोगोरनिखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट एरिया फार एनेक्सार 1 आव दं लोगोफोर बेखौहाय नेम अफ डिसि बेबो फर्माव दंखायो बै मोनसे फर्माव दं। ओमफ्राय नोंथाङा बेवहाय मा खालामनांगोननो गामिखौ होनांगोन भिलेजखौहाय। ओमफ्राय पुलिस स्टेसन बिदों बेवहाय। ओमफ्राय पिन कड होनांगोन। बेनिफ्राय जोंहा बेवहाय दंबावो नोंथाङाहाय फरायसायाहाय बेसेबां सिम फरायगासिनो दं दासिमावहाय क्लास 1 निफ्राय लानानै बेसेबांसिमावहाय फरायगासिनो दं रानिं बेखौहाय नोंथांमोना होबानो जाबाय। बेनिफ्राय इउडाइस कड अफ इनस्टिटिउसन फरायसालिनि इउडाइस कड होननाय मोनसे थायोना लोगोफोर बेखौ नोंथांमोना टिचार्सनाव सोंनानै होबानो जाबाय। टिचार्सफ्रा मिन्थिखायो लोगोफोर बेखौहाय। दा नैबेवहाय क्लासआ बेसेबांसिम फरायगासिनो दं दासिमाव बेखौ होबानो जाबाय होनांगोन। ओमफ्राय एकाडेमिक इयारा नैबेवहाय होनाय दंखायो अपसन दंखायो बेवहाय 25-26। ओमफ्राय रिजाल्ट अफ लास्ट इयार एग्जामिनेसन लास्ट इयारावहाय प्रिभियास इयारावहाय एग्जाम होनायनि बे रिजाल्टहाय मोजां ना गाज्रि पास ना फेल बेखौहाय होनांगोन जाहैबाय। पासबा पास फेलबा फेल होदो। ओमफ्राय टटेल मार्क्स प्रिभियास एग्जामिनेसन नोंथांमोना टटेल मार्क्सखौहाय बेवहाय होबानो जाबाय लोगोफोर। मार्क्सखौ बेयाव होनांगोन। बेनिफ्राय
प्रिभियास एग्जामिनेशनाव मार्क ऑब्टेनाहाय बेसेबांमोन बेखौ होनांगोन नोंथांमोनाहाय ओमफ्राय पार्सेन्टेज बिदां बेवहाय पार्सेन्टेजआ गासै बेसेबां ओमफ्राय बेवहाय बेंकनि नेम दं दै लोगोफोर बेंकनि नेमखौ होनांगोन आईएफएससी कोड दङ बेवहाय आईएफएससी कोडखौ मोजाङै होनानै नाय ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारखौबो मोजाङै हो ब्रान्च नेम बेंकनि ब्रान्च नेमखौ मोजाङै होबानो जाबाय एकाउन्ट होल्डार नेम ओमफ्राय एकाउन्ट होल्डारावहाय स्टुडेन्ट्सनि नामा मा बेखौ होबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोननि स्टुडेन्ट्सना एकाउन्ट गैयाब्ला क्लास 1 फोरनियाहाय नोंथांमोनाहाय जयेन्ट एकाउन्ट बिमा बिफानिखौ होनो हागोन नोंथांमोनाहाय जयेन्ट एकाउन्ट खुलिदोंब्ला बेवहाय बेखौ बुंदों दै लोगोफोर ओमफ्राय रिलेशनशिप विथ एकाउन्ट होल्डारजों मा सोमोन्दो जायो बेखौहाय बिदों दै लोगोफोर बेवहाय ओमफ्राय नैबेवहाय नै नोंथाङा बेवहाय मा साबमिट खालामबावनांगोन नायबानो जाबाय लोगोफोर नैबेवहाय लोगोफोर नै लास्टआव राइट साइडजों खनायाव नाय सिगनेचार अफ स्टुडेन्ट फरायसानि बेवहाय साइन होनांगोन सिगनेचार ओमफ्राय प्लेसखौ होनांगोन जायगाखौहाय गामिखौ होबाबो जागोन बेवहाय ओमफ्राय डेट होदो साबमिट खालामगोन थारिखखौ होबानो जाबाय बेवहाय लोगोफोर बेनिफ्राय नैबे मोनसेखौ नोंथांमोना मावनो नाङा दै लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना मावनाङा नैबे मोनसेहाय आई सर्टिफाइड डेट दा इनफरमेशन सबमिटेड बाय श्री बेवहाय होगोन बेखौ स्कुल कलेजथ' गोलैला लोगोफोर बियो स्कुलनि टिचार्सफोराहाय बेखौ फोरोंगिरिफोरा बेखौहाय होगोन दै लोगोफोर बेवहाय नै सिगनेचार अफ हेड अफ इनस्टिटिउसन होखादों बेवहाय फोरोंगिरिनि साइन होनांगोन ओमफ्राय प्लेस होनांगोन ओमफ्राय डेट फोरोंगिरिया बेखौ होनांगोन ओमफ्राय नैबेवहाय फोरोंगिरिया आरोबाव मोनसे सिल होनांगोन दै लोगोफोर स्कुलनिफ्राय दा बेखौहाय नोंथांमोना फोरोंगिरिफोरनावहाय खबर लादो फरायसालियाव खबर लादो फोरोंगिरिनाव सोंबानो जाबाय बिमा बिफा गार्जेनफोराहाय फरायसाफोराहाय मिन्थियाबो जानो हागौ लोगोफोर दा नोंथांमोना बिमा बिफा गार्जेनफोरा एसे थाल लाबानो जाबाय माथो रोखोम उन्दैसाफोरनि क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 8 लेभेलसिम प्रि मेट्रिक स्कलारशिप एसटि फोरनि ओंखारदों होनलाय होननानै फोरोंगिरिफोरनावहाय खबर लाबानो सोंबानो नोंथांमोना मिन्थिगोन अब्लानो फोरोंगिरिया खिन्थागोन आरो मा मावनांगौ फोरोंगिरिया गावनो नोंथांमोननि खामानिखौहाय मावनानै होगोन दा नोंथांमोनाहाय फरायसालियाव गावबागाव फरायसालियावहाय गार्जेनफोराहाय खबर लालायबानो जाबाय दे लोगोफोर दा नोंथांमोना बेखौहाय मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय नोंथांमोनाहाय ओरैनो थांगार होनो नाङा क्लास 1 निफ्रायनो क्लास 8 सिम जोंहा एप्लाइ खालामनो हायो एसटि फोराहाय दा बेवहाय नोंथांमोना बिमा बिफा गार्जेनफ्रा एसे दिथा लाबानो जाबाय मोजाङै नोजोर होबानो जाबाय नोंथांमोना ओरैनो दैयाव थांगार होनो नाङा बे सुबिदाखौ नोंथांमोना लाथारबानो जाबाय दै दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय आङो एसेखिनियाव भिडिअखौ फोजोबनो सानबाय नोंथांमोनाबो नायनो आरो खोनासंनो बरिं मोनो दा बे भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गोदानै फैसन दंब्ला दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय स' लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल